आंना आइडिया दं कनफिडेन्स दं गैया आं नै ओमफ्राय मा भिडिअ खालामनो नै ओमफ्राय रावबो मिथिया मा भिडिअ खालामदों नामा नों आंखौ मिथिनाय नङा रा थांबानो जासिगोन बे गारिया केमेराया फुलाला साफासे थिंगा जोंनिफ्राय सोलायनाय खालामनानै भिडिअ खालामनो लानो हैलाय नुबावलाब्रा बे नुबावला जोंखौ नायसिन माबा बे थैनोबो फाग्लाखा फन हरलाय नोंखौ नुखाबायमोन जोङो केमेराया माबायदि फुलाला नुदों नारी सिख्ला नोंनि मुङा मा सना अननानै फोरमाय आंनो सना अननानै फोरमाय आंनो खानाय रुंबां मेगन बेसां जान्जि बालें-लें मावनाय दांनाय गायनाय फुनाय जेरावबो आखा फाखा मुसलपुर टाउननि आकाशी होननाय सिख्लाया फानलायबाय नै थ' बारायलाय मा जाबावनांगौ दे सेसखा भगबानासो जानाया दिनै बाजाराव हैनो नङा ना बाजारा आंनावसो फैबायलै मारिनोसैलै बेजोंहाय जागोन ना जोंहा दाना ओमफ्राय अबेबा सिजा लांनांसिगोन जिबौगा जोंखौ जागार जिबौखा सुबाय दे मोजां बेखौ बिनि खिथेरखौ आं लागोन र' रायजोफोर नायबाय था मानिखा आं नै साथावथ' गैखाया ओमफ्राय नै माबायावसो नेनानै दंनाङो दा ओमफ्राय मा जानांगौथाय सासे मानसि फैगासिनो दं ओइ बायना लाबोलाय 10 थाव दंबा माखौ होनदों दे रायजोफोर लायहरदो नामा स' मा होनबावनो बेफोरनोसै गाइस सासे मानसि सफैबाय आरो ना र' नोंथांमोना नायदो र' बेखौ भिडिअ खालामदों नामाथाय जेबो खिथाया आरो ना आङो ओमफ्राय फैनो होदो आरो ना बेखौ फैनो र' बा सिख्लाफोरजोंसो बाव बा हेन्डसाम जाथारबाय रा मालाय नुवाखै हेन्डसाम जाथारनाय दाना दासो गारि गंथामसो थांबाय नोंनि आगोल गारिया ओरैनो थांजाया सोरबा थांजाया गुफुर गारियावसो गाखोयो गोरखा आं थायो रानांगौ आदसा ओमफ्राय सिख्लाफोरसो फैफानांगौ आरो ना फाग्ला जायगायालाय सुन्दरलै सिलागावबो बरिया ओमफ्राय ओरै थांबावनांगौसो फाइनालि रायजोफोर जोङो दायो बनरगाव मोनबाय बनरगाव बाजार आरोना ओमफ्राय जों ओरै आवगायबोबाय ओरैबो नै फैब्रा ओरैनो फै माबायदि नुदों मोजां नुदों ना बरिया आं मोजां नुदों मोजांखा मोजांखा फट' लानो नामा
नै फुख्रियाव नोगोर ना मोनो नो गाइस माबा मेसें बोथोरावसो बोखाङो होनदों नामा हिनजावफोर माबासो जाबाय बिसोरबो क'क्राझारनि थाखु भिडिअ नुबानो लाजियो नामा दाउला बैना बे सबसे गाज्रिसिन दे मिथिबाय माबा भिडिअ खालामना रायबाय थायो नालाय ओमफ्राय मा होनो आरो गाइस तेरे माके होनलायलायसै ओमफ्राय ना फुख्रि आरो ना नै ना फुख्रि ओमफ्राय मारै औ ओमफ्राय बै दैनि नामा मा ना नोंसिनिथिं मा होनो बैयाव दै दंना मोनसे बैहाय दै दङ आरो ना माबा होनदों आं सेरमांगा ना मा होनखो ओमफ्राय नै लकेसना बरिया नोंसोर लागोआव फैबाथाय माबा एसे बेलेगावसो मोनो आं नोंसोर आंखौ लाबोफाना भुल मावबायलै ना बारलि बोखांफैसैना बेयावहाय मोनगोन ना मोनाथाय नाखौबा लां उनखा नोंसोर सानैखौ होखागोन र' ओरै सेरमांगा बोहैबोनायनि दैया गोगोमखा थब्लिसो नंगोन नोंसोर लेवार गाइस साइकेलजोंसो फैग्रोबाय आं लेवार नामा साइकेलनि ब्लग दिनै साइकेलनि फाइनाली गाइस नै जों दायो ओमफ्राय दिपक लाना मोनफैबाय आरो ना ओमफ्राय मा खालामबाय थादों होनबा जोंना गासिबो नै ओमफ्राय ब्रो नै ओमफ्राय नै बेफोरनो आरो बयसफोरनाथ' रुमा माबायदि जाखायो नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा नै नायदो सेंग्राफोरना रुमा बिदिनोखा ना मा होनो ओमफ्राय नै सासे जालालै अखायाबो दासो नागारदों ओमफ्राय गारि गाखोबोनानै खर' गिदिं मोननाय मोनलाजोबनाय उन्दुनो ओंखारनायसो मोनलागासिनो आरो गाइस मा होनो आरोना जाला गाइस सासे मानसिखौ नेदों आरोना जों ओमफ्राय मा लामा नोंथांमोना एसे माबालायदो दाबो फैया साल बागान थांफिन लामाया दालाय दारिखौबो सिनजानानैहाय माबा जाबायरा नै रायजो बिदि ज' ज' बेरायबाथाय गोदोनि मार्बल गेलेनायखौसो गोसोखांला हरफिनो आंहा मा होनो ओमफ्राय फुख्रिया नै गोगोम गिदिर औ अखाफोरा बेलासियाव मजा बिथिं बेरायनो नै वाव खालि वाव नै दा खालि वाव लागिसे